लोगोफोर नै लोगोफोर नैबे आइया जि दागासिनो दङ जोंनि न' खाथियाव गावसिनिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो बेहायनो गावसोरनो दायो मोजां मोजां दं लोगोफोर जिया बे सलाय रंनि बैग्रि बिबारजों सोंनाय बियो आरो ओरैथिं दङ आगर गुबैनि मोजां मोजां दंथारो लोगोफोर लांफैनो हागोन नै ओरैहाय दाग्राफ्राबो लोगोफोर आरो नोरैथिंबो दङ नै मोजां मोजां दागासिनो दङ बेखौ मा होनो आयै बेखौ फाहार होनो बाथि गंबानि फाहार आरो ओरैथिंबो नै आलमारियाव दानानै दोनखानाय दङ मोजां मोजां मा माखौ नांगौ नोंथांमोना फैनानै बेखौ लांफैनो हागोन लोगोफोर जोंनि हगमाबिल गामिनि रंजालि सेल्फ हेल्प ग्रुपआव मोनगोन बेखौ लोगोफोर जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रानो गासै ज' जानानै बे उइभिंखौ खुलिनाय जादों नोंथांमोना फैनानै मोजां मोजां दङ जिखौ लांफैनो हागोन आरो गासिबो खुन्दुं गुबैजों बानायजोबनाय आरो नोरैहाय दङ नै द्राम सोंग्रा गासिबो दंजोबो लोगोफोर नायफैनो हागोन दामखौबो एसे खमावनो हरो आरो बिसोरो फैनानै लांफैयोब्ला आइयाबो जि लांनो नागिरदों नामा दे